मा खोथालाय बेलाय सिमाङाव लेवार बानाया ओंखाम खालायखौ गादामलेबासो लेवार बायो बाब्रे दिनैसो खोनाफैदोंलै आङो दे माइफोरखौ मोजाङै हानानै हटेलाव आरामैनो थांनानै आराम दुगैस्र' जोबस्र' थाहैबानो जाबाय दे हा गुमा गोथावफोरखौलाय बेसेथो मोनखो गैयाहाय आदा लाथिख' मासेबो मोनाखै गुमा गोथावखौनो बिरग'लांजोबथारो रागायानो मा खालामदों जों मोनथिबाय दा गुमा थावसेखौ हमजोब्बायहाय जोङो बाथौनो दैथारसै दाहाय गांगु सांगु हमनानै लाजोब्बाय आयु गुमा थावसे जानो हामानोहाय खोनाबाय ना मा हामलाय लिबलाय जेखौ मोनो बेखौनो जाजोब्बायलै जोङो मोनाबालाय माथो बेखौनो जाखानांगोन ओमफ्राय राजा खोनाबायना दसे थानानै माइ दांग्रिफोरखौ बैथिं जमा दोनहैनांगौनो खोनाबायना बेखौ जमा दोनहैदो आङो थांगोननोसै दे ओमफ्राय आब' बैनोबा दुब्लि गेजेरावनो बोरै थालिरा बेफोरबायदि थायनानै ओमफ्राय बोरै फिथाइ थायखो ओमफ्राय रावबो जायाबो जे ए बिनानाव बियो माबा जोंनि लाथिख'पारा गामियाव सासे गब्ला नार्सारि होनाय दंमोन बे थायबायालाय माबा हाबा जायाखैमोननो ओमफ्राय दाना बेफोरबायदि नियमखौथ' थालिर गायनांगौ नालाय थालिर गायनानै दोनबाय आरोना ओमफ्राय थालिर गायबाय नालाय मालाय थांनो गोसोबावमोन खोमा हनै जा थायबाय फिथाइया ओमफ्राय मा बेफोरबायदिसो जादों होनबा ओमफ्राय बेनि फिथाइखौलाय जाजागोन ना जाजायाब्रा माथो जानो लुगैलाय लांथारबाय आयु जिब जुनारफ्रा जालांबाबो मानसि सुबुङा जायाहाय बेखौ मोनथिखाथारनायखौ आंथ' जानो हानाय नङाहाय मा आयु मानसि फबनायनि सायाव रज'नाय थालिरा फिथाइ थायनाय आयु सानबानो बोरैबा मोनखाथारोहाय जानो हायाहाय आयु मा जाबावनांगौ जाखो बाबुसो फैबाय माथो बाबु हा माजों थेवथिं बाबु फैखो सोर बाबु फैखो माथो नुलाय लाङाखै जोंलाय हनै फाग्लि खाथियावनो आयै आथिङानो थेर थेर मावजोबलायगोन बे आङो मा जाबावनांगौ जाखो दंफाङावसो गाखोहैनोसै आङो हे भगबान माथो थालिरखौसो जानो फैखो ना माइ फिथाइखौसो जानो फैखोहाय ओंखायनो लाथिख' पारायाव फैनो बाग्रा जाबायहाय आङो आयै आयै माथो खारबावनांगौ जाखो आयै मा खालामबावनो माथो हासुदैसो मोनाबायलाय हाब आयहाय गलाबसि हास्लाबायसो नामा नोंलाय गामियानो जाखाथारालै नोंसिना नेसनेल पार्कसो सयथिबो आयै मा जिबि जुनार फैबाय थायो है नोंथां मा जाबाय थायो आंथ' ओंखायनो गैखाथारला जेने थेनेसो गाखोना गाथारदों आंहा दख'ना गाननानै दंफाङाव बाबु फैयो ना लेवार बायो ना गान्दा फैयो फैजोबथारदोंसैहाय मा गान्दासो फैबावबाय हनै आयै मा जाबावनांगौ जाखो दे बियो फाग्लिना खुगायानो माथो आयु देनजारथारहाय मा बे फाग्लियाबो दुन्दियानि मा पक'रा बानायो होननानै लायनो थांनायाबो दाबो मोनफैया आसरितसो मोनबाय आङो फाग्लाफोर पक'रा जानो फैलायबाय नामा नोंसोरलाय नङालै बाजै सना खोनाबायना मादा गोसोम नोंखौसो एदावनो फैदों जोङो मा होदों नोंसोरो आंखौ एदावनो फैदों नोंसोरो माबायदि उफुद्रुक खालामग्रा जाखोबा नोंसोरो लाजिनानै होनायखायना नोंसोरो सासे हाबा जानाय आइजोखौ बेफोरबायदि एदावबाय थानो बिबाजै जानायखौ बेफोरबायदि एदावबाय थानो लाजिला नोंसोरो मेलेम गैयिफोर बिखायाव गानानै सालायखौ लेंगाव होगोन आं मोनथिबायना आरो मा सालायखौल' गहोनो नैबे सिखा सिबनायखौ नुदों नैबे सिखा सिबनायखौ नुदों सालायखौ लेंगहोनानै सालायखौनो हास'गोन आङो रायलायनोहाय दोनैनि खोनाबायना ओंखारलां गोख्रै बेनिफ्रायनो कास्टमारबो होखारहरखायसै आङो मोनथिबाय जाहाथा नङा बेवहाय मादा गोसोम होबाय थानो बे आंखौ गोख्रै थांगोन नों मथु फटलुफोर थांमारनांसिगोन दानमारगोनसो नामाथाय फाग्लिया बिबाजै एदावग्रा जादों बिसोरो जायाफ्रा मा नै माथो सिखा लालायलायनानैसो दङ हा बेफारि मानसियालाय बेफोरबायदि सिखा लालायलायनानै थाबालाय माबोरै जानांगौ जाखोब्रा रागा जोंदोंहाय आंनो थास' खोनाबायना बे कालिचरन आरो बालेश्वरनखौ मा खालामनानै जाबावनोसो मोनबाय आङो मा बोरखि फैबाय थाय माबा फैनानै मादा गोसोम होननानै एदावबाय थाफायो फाजा गेजेर लासिंसिंनो मा बे फाग्लाबानिया मथु पटलुफ्रा बोरखि फैमारदोंसो होनब्ला मासे गाज्रि जाखोहाय बिसोरखौ गामियाव मिथिं खुंनानै बुहोथारसै नामा नोंस्राबो नोंसोरथारलै एसे एनैयालाय बिबोनांफ्रालाय एदावखागोन ना बिबाजैखौ एसे सैस' खालामना थादोब्रा गावनि बिबोनांफोर साननानै जेबो नंला दे हा जोंनालाय फग्रा सिंग्राफ्रालाय बोरै ए नों बेवहायसो लांफैबाय आरो आंहा न'आवसो गारबोखादों आइखौ नायफैनो थिनदों आङो माबा न'निफ्राय लायबायानो जाबाय नोङो जोंनिबो लाबोफायासैहाय थिखोनो खस्थ' जायो होननानै
बुंखाबाय दुब्लियाव बेखौनो लांनानै हैबानो जाबाय बिसोरनो। आं दहाय फन हरागौ थिखोनांगौमोन ना नोंसोरो ओंखायनो नोंहा ओरैनो बेखार फैगारबाय। माबाहाय थास' नोरसिं बिलाइ लायनो थांदोंमोन आङो पकरा बानायनो, ओमफ्राय दुन्दियाबो लायनो थांदोंमोन मायाबा होनो होननानै, खोनाबायना? फनखौनो रायलायदोंसोमोन आङो आरो साइलेन्ट ल'सोमोन खोमा, ओंखायनो हमलाय लाङासै। गाज्रि मोननांला दे बिदिबालाय। बे फाग्ला सानैखौ मा खालामबावनोथाय जोङो, साफ्रोमबो फैनायनि दाउ फैबाय थायो। आसरितसो मोनबाय आङो। मालायहा फिसाफोरखौ न'खरफोरखौ मारै फिसिगोन जानानै पकरा सावबाय बायनानै आग्रा मोनाखै। बिस्रा बेयाव फैनानै जारला खालामफैबाय थागोन, लाजि फोनांफैबाय थागोन। है बिसोरनि खोथाखौ नों सानबाय थायो नामाहाय? दरखार गैथारला दे, जोंहा कास्टमारफोर नायनांगौहाय, रागा जोंनानै लाब गैया। आफा माथो खालामनो सानखो? माथो हस्पिटालाव रावबो गैयाहाय मा? बेफोरबायदिजों माबोरै जाबावनांगौ जाखो आफा? जोंखौ थगायनानैसो गालाङाखैथ'। बे दाबा एमएलएआ ओरैनोबा माबाफ्रा पलिटिसियान ना मा होनो आफा? बिसोरथ' बिराद थगायनायाव एक्सपार्ट गोरों जाथारोनो माथो। जोंलाय माथो होनबावनो हानो फिसा, माथो होनबावनो हानो। मालाय गेदेर गोलावफोर नालाय खुगायावल', खामानियावथ' गैखाथारा। खुगायावल' फिसा, खोनाबायना? ओंखायनो आं नोंखौबो मोजाङै फरायनानै मोजाङै माबा मोनसे मावजानो लुगैयोलै, जाहाथे जोंफोर खस्थ' मोननाय बायदि खस्थ' मोननाङैनि थाखाय, खोनाबायना फिसा? औ मोनथिबाय, नुबाय, नोमथायमोनखौ नुबाय नोङो बेसेबा खस्थ', आरो जोंखौबो नुखाथारबाय बेसेबा खस्थ'लै। ओंखायनो नोंसोरखौ आङो मोजां जाजानो लुगैयो, फरायनो लुगैयो, फरायजाजानो। नाथाय नोंसोरो बा फरायनो मोनदों होननानै सोहोराव थाहै माथो ओरैबा ओरै बाइक साखाव सोरजोंबा ज' बेरायनाय, सोरजोंबा हि हाहा मिनिनाय, फट' खेबनानै हगारनाय, बेफोरखौल'सो गोसो होसै नोंसोरो। बेलदांना मोनलायलायनो मोनथारदोंहाय मा आङो। औहाय थेंकिउ बेफोरबायदि जाहोहरनायनि थाखाय। आफा बे आब' दहायनिफ्रायनो नायदो, जों लाथिख' बारानिफ्राय दै गाज्रि लोंफ्लांनानै उदै गाज्रि जानायफोरखौ ट्रिटमेन्ट खालामनो नागिरै माबा गावहासो फनाव रायलायगासिनो। आफा माथो खालामबावनांगौ जाखो आफा बेखौ? बिनानाव औ खोनादोंहाय मा? थांगोन दे आङो। दे बार्थडे पार्टिबालाय थांगोन दे आङो, खिन्थु टाइमखौसो होनो हागोन ना हायासै आङो। दे 10ता जाबाबो थांथारसै आं होनबालाय। बिनानाव माथो जाथारलायखो दसेनो न'नि फन फैनायखौबो थिखोनो हास्लाबा। आं होनखाबायना एमएलए सारा होनलांनाय बायदि सिस्टेमनिफ्रायनो मावनानै होगोन जोङो होननानै, आरो सिस्टेमा जानो एसे गोबाव नांगौथ', लासैनो मावलांगोन बाल। नोंसोर मासे आंखुरहाय, जोंबोथ' मानसिसोना आदै, जोंखौबोथ' एसे बुजिनो सोलों। जोंहाबो बेंनाय गांनाय उखैनाय खस्थ' खल्ला दङ। जागोन दे फिसा, बुजिनानै मोनदों, नाथाय जोंनि लाइना गोबावथार जाबायना, खावसेफ्राथ' गसंनो बानानै हनै जिरायफिनजोबनानैसो दङ। बेनिखायनो जोङो चेकआप खालामनो थाखाय फैबायमोन, खोनाबायना बिनानाव? र' सारानो फैथ'वाखै, खोनाबायना? दसे थाथ'दो बाव, हारसिं फैबानो जाबाय। आं नामखौ गाबज्रिहरगोन, खोनाबायना? रेजिस्टारखौ लानानै आङो। माथो होनबावनांगौ जाखोलै नोंथां, माथो गोराथार। फिसा, जोंफोरबायदि गोरिब सुबुंफोरालाय माबोरैथो जोङो बबेनिफ्राय आजां गाजां रां रुफा मोननानै रांफोर होनो हानायनि प्राइभेट हस्पिटालाव थांनो हानो फिसा। बेफोरबायदि खोथा खोनासंनानैबाबो जोङो लाइनाव थानानैबाबो खस्थ'यैब्लाबो नायजाखानांसिगोन। बेनिखायनो आं नोंसोरखौ होनो, मोजाङै फराय, जाहाथे माबा मोनसेफोर मावनो हायो, खोनाबायना फिसा?
मावनानै जाहाथे जों बायदि खस्थ' मोननाङा। ओइ प्रिया, नोंसोर बे बागानखौनो आं थैनायनि उनाव मोजाङैनो नायनांगोन दे। खोनाबाय? जों सारजों नोंजों मोजाङैनो नायनांगोन जाहाथे बिजनेसा जोंना मोजाङैनो सलियो। आन्टी, थालिर बागानसो नायनांगोन जाहैबाय जोङो। आयै फिसा, मानो आन्टी होनलायलायनांगौ जाखो? आइखौनो होनखाबानो जाबायना। मम होनबानो जाबाय आंखौ मम होन। आं नोंनि जानो गोनां बिहामजो खाथार आरो आंथ' जाबायानो होननानै हमनानै लाखाथारबाय। खोनाबायना? ओंखायनो आंखौ दायो नोङो आंखौ आइखौनो बुंनो हागोन। खोनाबाय प्रिया? ओमफ्राय आयै, आंथ' माबासो सानदोंमोन, बे सिगांनि जोंनि दखाना नोंसिनिया बे फेशन इन्डास्ट्रिनि जि बानायनाया, बेनोबो मालाय मेला फेसबुकआव फानजोबथारो दाना। ओमफ्रायो माबायावबो फानजोबो ना दख'नाफोरखौ। ओमफ्राय बेफोरखौनो आङो फानफैनोसो सानदोंमोन। आयै, नों मा बुङो? फिसा नंनायालाय नंगौबो। ओमफ्राय खोनाबायना? हा मोनसेल' साइडजोंलाय माबोरैथो नायनो सानखो नोंसोरलाय? मोननै मोनथाम साइडजों नायनांगोन ना? हा मानो होनोब्ला मोननै मोनथाम साइडजों नायोब्लासो मोनसेया जुदि बायसान्सआव फेलें जायोब्ला गुबुन मोनसेया साक्सेस जाहैगोन ना? आरो नुबाय, नैबे थालिर बिदांखौ नुदों? खमसे खम बे फांसेयावनो खमसे खम दायोथ' 1,000 खाथियावसो मोनहैनो हागौ रांखौ। आरो बेफोरबायदिनो 1,000 बेसेबां बुरजा दङ बागानाव, मिथिबायना? सानसेयावनो 1,000 बेसे नांगोन? खमसे खम सानसेयावनो 10,000सो हाबोब्ला बेसे हाबगोन? खोनाबायना प्रिया? ओंखायनो नोंसोरो बै बिजनेसखौ, दख'ना दखाननियालाय मालाबा सेल जागोन मालाबा जाया नालाय, ओंखायनो आङो सानदों जाहाथे आबादखौबो लांफा होननानै। प्रिया, नोंसोर बेवहायसो दङ होनब्ला? नै आङो प्रियाखौ लाबोदों। नैबाव लाबोनानै बागानखौ माबोरै मेनटेन खालामनांगौ, उनाव बेखौ माबोरै खालामनांगोन बेखौ फोरोंदों आङो। खोनाबायना? आयै, हनै लाथिख'फोरा माबानिफ्राय हस्टेलनिफ्राय, हायार सेकेन्डारि हस्टेलनिफ्राय माबा लांनो फैदों आयै। बान्दा कबि माबा माबि मैगं नांगौनो, बेखौ लांनो फैदों। प्रिन्सिपाल सारा जिरायगासिनो, थांनानै नेगासिनो। आयै, दा गोख्रैनो थांबा मोजां जागोन नामा? होमबालाय नोङो फिसानो, बिहामजो जानो गोनां फिसानो नोङो बागानखौ देखायनानै होबानो जाबाय दे। आयौ जों सार, नोंस्रा आइयाथ' आंखौ बिहामजोसो होनखाबाय आरो मा होनबावदों मिथिबायना? गावखौ आइ होननो थिनदों। नाथाय जों सार, आङो मोनसे खोथा गोसोआव फैदों आंनाव। आंनो सानगासिनो माने, ओमफ्राय नोंनाथ' डिभ'र्सआनो जायाखैना दाबो? फाथैलायबो बिसियाखै नोङो? ओमफ्राय माबोरै बेफोरबायदि सोमोन्दोआव थाबाय थानांगौ जाखो दे? ओमफ्राय नों आंखौ थगायनाय नङाथ'? थगायालै सना, मानो थगायनांगौ जाखो? आंखौ थगायग्रा नुथारो नामा? आं थगायालै। बै हिनजावासो आंखौ गारनानै थांदोंमोन ना, बेफोरबायदि उल्था पुल्था खालामनानै। खोनाबायना? आंबो बुजिदों दे। ओमफ्राय आंथ' बिजनेससो खालामनो सानदोंमोन। खोनाबायना? ओमफ्रायो नोंस्रा आइयाथ' माथो थालिर बागानसो थिनगासिनो जोंखौ, थालिर बागाननि बिजनेस खालामनोसो। आं मावनो रोङाहाय बेफोरबायदिखौ। आधा उथा नांजोबगोन बे। आं उन्दैनिफ्रायनो मावफेराखैबो। खोनाबाय? आङो बिजनेसखौ बाहेरनिखौबा रोंगोन, ओमफ्राय बे थालिर बागानखौ आं मावनो बायोहाय। आबादारि जायाहाय आं मा? दे नों जिंगासिनो नाङा दे, आइजों रायलायगोन दे आङो। आयौ मा सिथा सिथाबाय, सोरबा नुहुरगोन। सोरबा नुहुरनायखौनो लाजियो नामा? जेबो नङालै, जेबो नङा। नुहुरबा नुहुरथों, माथो जानोखाय। आयौ आखाइया बोखारहाय मा, सोरबा नुहुरगोन होनबाय दा। लाजिंसिंनो। नुहुरथोंलै, नुहुरथों, नुहुरबा मोजांसो जायो। गोसोखौ सान्थिसो मोनो आं सोरबा नुबा। देखायसिनो। नंगौना? न' सिङावबो बेलेग खोथा जायोना?